या बाथौ आरो बाथौ धोरोमजों मानसि माहारिनि थानाय सोमोन्दोखौ गुसुङैब्लाबो सावरायनो नाजानाय जाबाय। मानसि हारि होनना बुङोब्ला बुहुमाव जेसेबां हारिसा माहारि सुबुं फोलेर दं बेखौनो मानसि माहारि होनना मिथिगौ। बेयाव एखुथायै मोनसेल' हारिनि मानसिखौ बुंनाय जायाखै। फारसेथिं धोरोम बिथिङाव नोजोर होयोब्ला नुनो मोनो मोनसे हारि एबा माहारिया गावनि सुबुं समाजखौ गोग्गो लाखिनो थाखाय आरो जौगासार होनो जायखौ जों इसोर सुप्रिम पावार होननानै बुङो बिथांखौ फोथायनायनि गेजेरजों जायफोर नेमखान्थि दाना लायो सरासनस्रायै बेखौनो धोरोम होनना बुंनाय जायो। अदेबानि मानसि एबा सुबुं समाजनि मोजांनि थाखाय धोरोमखौ मानसियानो दाना लायो। दिनै बुहुमाव गोबां हारिनि गेजेरावहाय गोबां गावबागाव धोरोम दङ। नाथाय बे धोरोमफोरा गावबागाव हारिजों सोमोन्दो गोनांब्लाबो बाथौ धोरोमनि खोथाखौ सावरायब्ला एसे आलादा महरजों नुनो हायो। मानसियानो दाना लानाय बे धोरोमखौ जों एखुथायै थामहिनबा स्पेसियेलि मोनसे हारि एबा माहारियाव सरासनस्रायै जायगा मोनो बेखौ जों मिथिगौ। जेरै बर' हारिनि धोरोम बुंब्ला गुबैयै बाथौ धोरोम, इहुदि फोलेरनि धोरोम बुंब्ला ख्रिस्ट' आरो इस्लाम धोरोमखौ जों मिथि मोनो। बुहुमनि खायसे सुबुङा एखुथा मोनसे हारिनि धोरोमखौ आजावना सोलिनो हागौ, नाथाय गासै मानसि माहारि थामहिनबा इन्टायार हिउमेन बिइं हिसाबै बै एखुथा हारिनि धोरोमखौ आजावना लायाबो जानो हागौ। गुबैयै धोरोमाव मोनब्रै गुन एबा आखुथायखौ नुनो मोनो। जेरै सेथियाव आसार खान्थि। मोनसे समाज एबा हारिहा जोनोमनिफ्राय थैजासिम जायफोर नेमखान्थिखौ बाहायना सोलियो बै समाजनि आसार खान्थि। जेरै जोनोम गोदान गथ'खौ समाज आरो न'खराव बरायनाय, जुलि होनाय नेमखान्थि, गोथै गारनाय एबा सारादु खुंनाय, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, मोसानाय मुसुरनाय, फोरबो खुंनाय बायदि बायदि खान्थि फालिनायफोर दङ। बे जाबाय आसार खान्थियाव गोग्लैयो। नैथियाव जाबाय बोसोन खान्थि। सुबुं समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय धोरोमाव माखासे गियाननि बोसोनफोर थायो। बेफोर बोसोनफोरखौ मानसि माहारिया मानिफुङोब्लानो गोग्गो सुबुं, गोग्गो न'खर समाज दाफुंनो हायो। बोसोननि गेजेराव बाद खान्थिफोराबो गोग्लैयो। समाजनि नोजोर जायफोर मावनाय बुंथायफोरा बेरेखा बेफोरखौ बादा होनाय खान्थियाबो बाद खान्थि एबा समाजनि आयेन। दा बेफोरबो बे बोसोन खान्थियावनो गोग्लैयो। जेरै बेवहाय मानसि बुथारनो मोना, नंखाय खोथा दाबुं, मुवा खावनाया पाप, बिमा बिफा एबा गुरुखौ मान खालाम, सैथों सोलि बायदि बायदि बोसोनफोर। थामथियाव जाबाय सान्थौ एबा फिल'सफि। धोरोमाव जायखौ लानानै खुलुमो एबा सिबियो बेनि आबुं सान्थौ थानांगोन। सान्थौ गैयाब्ला बे धोरोमा ओंथि गैयै, मिनिंलेस जागोन। जेरै बाथौआरिफोरा बाथौ एबा बार, हा, दै, अर थामहिनबा सान, अख्रांखौनो इसोर बोराइ बाथौ महरै बाथौसालि गायसनना जेराव सिजौ बिफांखौ 18 जरा खुन्थिया आरो जराबा खामिजों बेरा दुमना सिबियो। बेयाव सान्थौआ बेनो बारानो मुलुगनि जिब जिबि एबा मानसि माहारिनि जिउ। बार गैयाब्ला मुलुगनि रावबो दान्दिसेबो थांना थानो हाया एबा जिउनि ओंथि गैया। बेनिखायनो बाथौआरिफोरा बारखौ खुलुमो। हा गैयाब्ला थानाय एबा गसंथानायनि ओंथि गैया। बे हायावनो जोनोम मोनो, मावै दाङै मोनजायो मोनलोङो। थैब्लाबो बैसोमुथि बे हायानो बोजबना लायो। बेनिखायनो हाखौबो खुलुमो। अर एबा सान गैयाब्ला जोनोम एबा सोरजिनि ओंथि गैया। जोनोम थामहिनबा उजिनो बिदुं नांगौ। बिदुं गैयाब्ला जेबोआनो सोरजिजाया। साननि सोरांजों बुहुमनि जिब जिबि मानसि दुमसि जोनोम मोनदों, देरदों, लावदों। बेनिखायनो सान एबा अरखौबो खुलुमो। फारसेथिं दै गैयाब्ला देहानि गांनाय उखैनायखौ फोलोमनो हाया। बिफां लाइफां, जिब जिबि आरो मानसि हारिनो दै नांथारगौ। दै गैयाब्ला थांना थानायनि ओंथि गैया। बेखायनो दैखौबो खुलुमो।
फारसेथिं अख्रां गैयाब्ला उदाङै हान्थिनाय खोलो खोलो बार बारनाय ग्रह नक्षत्रनि बाथ्रायानो फैया। अख्रांनि बिखायावनो गासैबो दंजोबो। बेनिखायनो अख्रांखौबो खुलुमो। बेफोर जादों मोनफा मोनफा बिदिन्थि, थामहिनबा सान्थौनि बिदिन्थि। ब्रैथियाव दङ ओंथि, मिनिं होननानै जायखौ बुंदों। धोरोमाव जायखौ लानानै मानिदों सिबिदों बेयाव ओंथि थानांगोन, अब्लासो बियो मोनसे आबुं धोरोम जागोन। जेरै बाथौआरिफोरा बाथौ धोरोमनि नेरसोन महरै सिजौखौ बाथौ दुमनानै आलारि बाथि फोजोंना धुप धुना सावना दै गोथार लाना बिबार बावथाय बावना सिबिनायाव ओंथि दं। बेनिनो मोनसे, जेरै सिजौ सि दाजाब रज' सिजौनिफ्राय सिजौ, थामहिनबा सोरजिगिबि लाइफां, जाय लाइफाङानो जादों गिबिसिन अक्सिजेन गेस एबा बार होनानै हां लानो मुलुगनि जिब जिबि एबा मानसि माहारिनो थांना थानो राहा होग्रोदों। अक्सिजेन गैयाब्ला मुलुगनि रावबो थांना थानो हाया। बेनि अनगायैबो सिजौ बिफाङाव गोबां सान्थौ आरो ओंथिफोर हाबना दं। 18 जरा खुन्थिया गोदो गोदाय बर' समाजखौ दिथागिरि जानानै धोरोम आसार खान्थि बायदि बिथिङाव गियान फोरोंजेननाय बेंबोनाय 18 जरा गुरुफोरखौ सुंग्रिनायनि बिदिन्थि। जराबा खामि, इसोर बोराइ बाथौआ जिब जिबि एबा मानसि माहारिनो खाना दोनखानाय रावबो बारग' हायै मोनबा बान्दोखौ सौसिनांगौ जानाय, सेथियाव दोरसि, नैथियाव जोनोम, थामथियाव जुलि, ब्रैथियाव बोरायनाय एबा मोननाय आरो बाथियाव रुंनाय एबा थैनाय। बिनिनो बिदिन्थि महरै जराबा खामिजों बाथौ दुमनाय जायो। बेफोर जादों मोनफा मोनफा ओंथि गोनां बिदिन्थि। बाथौ सोदोबाव मोननै दाजाबदा दं, जेरै बा दाजाब थौ बाथौ। बानि ओंथिया जादों मोनबा गुदि मुवाफोर, जेरैहाय बार, हा, दै, अर आरो अखोरां। मुलुगनि जिब जिबि एबा मानसि माहारिया थांना थानायनि गुदि गाहाय फुंखा। थौनि ओंथिया जाहैबाय गोथौ एबा सान्थौ। अदेबानि बे मोनबा गुदि मुवाफोरनि सायाव गोथौ सानस्रिजों दांग्रोमनांगौआनो जादों सान्थौ। बाथौ सिबिग्राफोरखौ बाथौआरि एबा बाथौ धोरोमारि बुङो। बिसोरो फोथायो आरो बुङो, जेराव सिजौ बेयाव बाथौ, जेराव बाथौ बेयाव बोराइ बाथौ। बेनि ओंथिया जादों जेराव सिजौ एबा बिफां लाइफां थागोन बेयाव जिब जिबि एबा मानसि माहारिया थागोन। बेयावनो मुलुग संसार, जेब्लासिम मुलुग संसार थागोन मानसि हारियाबो थागोन आरो इसोर बोराइ बाथौखौ सिबिबाय थागोन। थामहिनबा मुलुगाव बिफां लाइफां गैयाब्ला मुलुगनि जिब जिबि एबा मानसि माहारियाबो गैया जागोन। संसाराबो जोबस्रांगोन आरो बोराइ बाथौआबो गोमालांगोन। बेनिखायनो बाथौआरिफोरा सिजौ गायनानै बाथौ दुमनानै इसोर आनान गसाइ अबंलावरि नुवाथारि बोराइ बाथौ बिमुङै गोथार गोसोजों गाबज्रियो, सिबियो। बुंनाया गोनांदि सिजौ बिफां गायनानै बाथौ खुलुमदोंब्लाबो बेयाव बाथौ सान्थौखौ बिथा खालामनानैसो बाथौ धोरोमनि नेरसोन महरै आफा इसोर बोराइ बाथौनि मुं लानानैसो गाबज्रिनाय जायो। हे आफा सिजौ बिफां होननानै गाबज्रिनाय जाया। बाथौ धोरोमा मुलुग संसारनि धोरोम, मिथिंगाजों आबुं जानाय मिथिंगानिनो धोरोम। बे धोरोमखौ सिबिनायाव बर'फोरानो गुदि गाहाय। बाथौआरिफोरा इसोरखौ नुवाथारि महरै गाबज्रियो। बाथौ एबा मुलुग संसारखौ सोरबा सासे गोहो गोराया सोरजिदों बेखौ फोथायो। बाथौखौ सिबिब्लानो इसोर बोराइ बाथौखौ सिबिनाय जायो होनना फोथायो। मोगथां मुलुगाव बुहुमनि जिब जिबि, मानसि दुमसि, बिफां लाइफां गासैबो बे बाथौआवनो थांना दं। थांनाय थैनाय, उजिनाय, देरनाय लावनाय, हान्थिनाय मावनाय गासैबो बे बाथौआवनो। बाथौखौ गारनानै मुलुग संसारनि जिब जिबि एबा मानसि माहारिनि थांना थानायनि जेबो ओंथि गैया। बेनिखायनो बर'फोरा बाथौखौ खुलुमो आरो सिबियो। बुंनांगोन, बाथौखौ खुलुमनानै बर'फोराल' थांना दं बे नङा, बुहुमनि जिब जिबि आरो मानसि हारियानो थांना दं। सोरबा सिख, सोरबा हिन्दु, सोरबा ख्रिस्टान, सोरबा संकरि, सोरबा बुद्धिस्ट, सोरबा ब्रह्म होननानै रावबो बे बाथौखौ नागारनानै थानो हाया। जिब जिबिजों लोगोसे मुलुगनि गासैबो मानसि माहारिया बाथौजोंनो बोनजोबजानाय।
बाथौ धोरोमाव थारैनो धोरोमनि थानांगौ मोनब्रै आखुथाय एबा गुना दङ। बेफोरनि गेजेराव थानाय नैथि आखुथाय थामहिनबा गुन जेरै बोसोन खान्थि, बेयाव थानाय गोबां बोसोनफोरनि गेजेराव जोबोद गनायजाथावना मोननैसो बोसोनफोरखौ रायखांनो लानाय जाबाय। जायफोर बोसोनखौ मानसि माहारिया मानियोब्ला एबा फालियोब्ला मोगथां मुलुगावनो सोरगो रायजो मोननो हानायनि राहा मोनो। बेफोर जादों, सेथियाव सैथोजों सोलि। जाय सुबुङा मावनायाव दांनायाव बुंनायाव जायखिजाया बिथिङाव अराय सैथोजों सोलियोब्ला अराय जिउआव देरहासार जायो। बे फोरोंथायखौ सेथि हिसाबै बाथौ धोरोमाव मोननो हायो। नैथि बोसोन खान्थि हिसाबै दङ गोथारथिजों अराय सोलि। जाय सुबुङा साननाय हनाय मावनाय दांनाय सोलिनायाव अराय गोथार गोसोजों जिउ दैदेननो हायोब्ला बयजोंबो आंगोयै बोजबजागोन, अनजागोन, जिउआव गोजोन देरहासार जागोन। बे फोरोंथायखौ नैथि हिसाबै मोननो हायो। थामथि फोरोंथायाव दङ बोसोन हिसाबै अननायजों सोलि। नों गुबुनखौ अननो रोङोब्ला नोंबो अनजागोन। गुबुननि निदान आफोदाव अननायजों नों मदद खालामोब्ला नोंबो सानसे मदद मोनगोन, धोरोम थागोन, जिउआव फन मोनगोन। ब्रैथि हिसाबै बाथौ धोरोमाव बोसोन हिसाबै होदों निमाहा हो। गुबुननि माबा मोनसे गोरोन्थि एबा दाय जादोंब्ला बेखौ सोदांनानै निमाहा होनो हानांगोन। अब्ला नोंबो सानसे माब्लाबा गोरोन्थियाव निमाहा मोनगोन। बाथि हिसाबै बोसोन दङ खौसे था। बिसि फिसाय गथ' गथाय हिसाबै न'खर समाज एबा हारि हिसाबै खौसेयै था बेखौ फोरोंदों। आरो बे रोखोमजों थानो हायोब्ला दावगानो आरो देरहासार जानो हागोन। बुंनांगोन दि सैथोजों सोलियोब्लासो नों गोथारथिखौ रैखा खालामनो हागोन। गोथारथिखौ लाखिनो हाब्लासो अननाय साफिगोन। अननाय थाब्लासो निमाहा होरोंगोन। निमाहा होरोंब्लासो खौसे थानो हागोन। खौसे थाब्लासो देरहासार आरो गोजोन संसार जागोन। गोजौ रायखांजानाय बोसोनफोरखौ बुहुमनि मानसि माहारिया साफ्रोमबो रोखा रोखा मानियोब्ला मानसि माहारिनि गेजेराव गोजोन थासारि जागोन। दिनै बेफोरबायदि धोरोमनि बोसोनफोरखौ मानिफुंनो हायैयावनो मानसि माहारिया गावजों गाव दाङा हांगामा जोबस्रांनाय लाबोगासिनो दं। बाथौ धोरोमनि बादिब्ला मानसिनि सि सोलेरा बाथौजोंनो दाजानाय। जेरै हानिफ्राय हारा बेगें मोदोम बिगुर खोमोनफोरखौ मोननो हादों। दैनिफ्राय गोलोमदै हासुदै जोलै एबा बिरज जुमुदै हागादै बायदिफोरखौ मोननो हादों। बारनिफ्राय हां आरो गेसखौ मोननो हादों। अर एबा साननिफ्राय थै एबा देहानि बिदुंखौ मोननो हादों। अख्रांनिफ्राय मेलेम गोसो आरो देहानि नुथायफोरखौ जोङो मोननो हायो। अब्ला नायदो मानसि माहारिया बाथौजों बेसेबां खाथि सोमोन्दो दं। माखासे मानसिफोरा बाथौआरि एबा बर'फोरखौ सिरि मोनरोङै, सोदोमस्रि गैजायै, भुट प्रेताखौ सिबिग्रा, गुरु गैजायै हारि होनना सोंखारिबोनायखौ नुनो मोनदों। नाथाय आं बुंनो सानो बाथौआरिफोरा भुट प्रेताखौ सिबिया। बिसोरो सिबियो जोबोद आब्रुथि गोनां बाथौ धोरोमनि गेजेरजों नुवाथारि सोरजिगिरि आफा इसोर बोराइ बाथौखौ। बे धोरोमाव एबा बर' समाजाव गोदो गोदाय दिथागिरि महरै 18 जरा गुरुफोरबो दङमोन। बेनि अनगायैबो जुग जुगामिनि थाखाय अरायथा थैनो रोङै साबा गुरु महरै सिबिनायखौ बाथौ धोरोमाव नुनो मोनो। बाथौखौ सिबिनाय गैयाब्ला सानसे मुलुग संसारनिफ्राय मानसि माहारिजों लोगोसे बर' हारिया जोबस्रांलांगोन होननानै सानफ्लाङो। थौले नोजोरजों नायोब्ला बै सोंखारिनाय रावफोराबो नंखाय नंद्राया। मानोना गोदोनि दिनाव बोरलि फथाजों खेराइ माराय फुजा होनानै जौ बेदर लोङै जायै गावजों गाव नांलाय खमलाय जानायखौ नुनो मोनदोंमोन। बेराम आजाराव गोग्लैब्ला अजा बायलुंफोरा बेरामिनि मुङै भुट प्रेता मोदाय दावदायफोरनो फुजा होनायखौ नुबोदोंमोन। मिन्थिनाया गाहाम, फुजा फाथाल होनायानो धोरोम जानो हाया। आथिखालाव माखासे गिज्रा आसार खान्थिखौ फोसाबनाय जाबाय। बाथौ धोरोमा दिनै गोजों सना फिथर बायदि जाबाय। बुंबोनाय जादों समाज दाजेनगिरि, आसार खान्थि, धोरोम खान्थि, रांखान्थि, राजखान्थि
सोलोंथाइ खान्थि बिगियान आरो जोंलारि खान्थि बायदि मैया मुलिनि सोलोंथाइ बायदि बायदि बिथिङाव फोरोंग्रोजेननाय गासै 18 जरा गुरुफोरखौ बाथौ धोरोमावसो मोननो हायो जायफोरखौ दिनै 18 जरा खुन्थियाजों सुंग्रिहरनाय जायो बाथौ धोरोमाव मोननाय साबा अरायथा गुरुफोरा गावसोरनि इसाराजों थामहिनबा सान्थौनि गेजेरजों मानसि माहारिनो थांना थानायाव मोनफ्रोमबो बिथिङाव राहा लामा होनायजों लोगोसे गोनांथार बोसोन गियानफोर होगासिनो दं बुंनो हायो बे साबा गुरुनि जायखिजाया सासे गुरुआ थैलाङोब्ला एबा जोबस्राङोब्ला मुलुग संसारनि एबा मानसि माहारियानो जोबस्रांलांगोन बाथौ धोरोमनि गेजेरजों अरायथा साबा गुरुफोरनि थामहिनबा बे गुरुफोरा मानसि माहारिनो होनाय गोबांथार गियान बोसोनफोरनि गेजेराव साबा गुरुनिफ्राय मोनफायै बोसोनखौ बिदिन्थि महरै रायखांनानै होनो थाखाय नाजानाय जाबाय सेथियाव हाखौ जोङो बाथौ धोरोम मानसिफोरा हायलुं गुरु होनना मानियो आरो बे हायानो जोबनो रोङा थामहिनबा थैनाय गैया बेनिखायनो जों बिथांखौ थैनो रोङै गुरु होननानै जों फोथायनाय जायो बे हानि बिखायाव मानसि माहारिया जोनोम लादों मावदों दांदों गारि मटर कलकारखाना सलायदों न' बां बिल्डिं लुदों हाखर बिलो जावदों थैनायखौबो सावगारदों फबगारदों बैसुमुथि हा एबा हायलुं गुरुआ दिनैसिम रावखौबो नाङा होनना हेंथा होफेराखै बेसेबांदि सहायनानै दं बिनि गेजेरजों सुबुं माहारिखौ बेखौनो फोरोंदों जों साफ्रोमबो मोनफ्रोमबो खामानियाव सहायनायनि गेजेरजों जिउ दैदेननांगौ नैथि गुरु दैखौ जों आग्रां गुरु महरै मोननो हायो आरो बिथांखौबो जोङो अमर गुरु होननानै मानिबोदों दैया गावनि आंगो गाब गैया बयजोंबो गोरोबना थायो निस्वार्थ एबा गोथार सानथाय बेनि गेजेरजों आग्रां गुरुआ मानसि हारिनो बेखौनो बोसोन होदों जों साफ्रोमबो गोथार गोसोजों साफ्रोमजोंबो गोरोबना थानांगौ थामथि गुरु महरै जों बारखौ मोननो हायो बारखौ जों खैला गुरु होननानै बाथौ धोरोमाव मुंख'नाय जादों बारा खोलो खोलो सुदेम बार बारो माब्लाबा बारहुंखा सारन्थाइ महर लायो बेनिफ्राय बेखौनो मिथियो जों गावजों गाव आलो गोजोन थालायनांगौ जिउ दैदेननो आरो हान्थिनो गोहो आरजिनांगौ गोनांथि जाब्ला सुथुरनिफ्राय रैखा मोननो सोलो आरो गोहो बाहायनांगौ ब्रैथि गुरु महरै जोङो अर एबा सानखौ मोननो हादों आरो बिथाङाबो अमर गुरु बिथांखौ जोङो बाथौ धोरोमावहाय सानजा बोरालि गुरु हिसाबै जों मानियो साना सोरां होब्ला संसाराव बयनिबो समान सोरां आरो खोमसि होब्ला बयनिबो समान खोमसिखौनो होयो सोरबा धोनि सोरबा गोरिब सोरबा सिखाव सोरबा सादु हौवा हिन्जाव फारागथि लाबोआ बेनि गेजेरजों बे गुरुआ बेखौनो फोरोंदों मानसि माहारि हिसाबै गावजों गाव समान अनलायनांगौ एबा सोलिनांगौ जोबथारनाय बाथि गुरु हिसाबै जों अख्रांखौ मोननो हायो अख्रांखौ बाथौ धोरोमाव राजकुमरि गुरु होननानै मिथिना मोनो अख्रांनि बिखायाव दाउमा दाउसा मानसि दुमसि उदाङै बेरायथिंदों ग्रह ग्रहसा नक्षत्र हाथरखि हालाफोरा गासैबो उदाङै आरो खौसेयै थानो जायगा मोनदों बेनि गेजेरजों राजकुमरि गुरुआ सुबुं माहारिनो बेखौनो फोरोंदों जों गासैबो थामहिनबा नखराव समाजाव हारि माहारिनि गेजेराव खौसेयै गोरोबलायना थानांगौ गोजौनि सावरायनायनिफ्राय बेखौनो मिथिनो आरो सोलोंनो हायो बाथौआनो मुलुग संसार बाथौ गैयाब्ला मुलुग संसारा जेबोआनो गैया मुलुग संसारा गैयाब्ला दंनाय मानि जिब जिबि बिफां लाइफां संसारनि मानसि माहारियानो गैया जागोन बाथौ एबा गुरुफोरनि बोसोन फालियोब्ला मानसि हारिनि गेजेराव गोजोन संसार जागोन बेनिखायनो बुंनांगोन बर' हारि एबा बाथौआरिफोराल' नङा मुलुगनि मानसि माहारियानो बाथौ आरो बाथौ धोरोमजों नागारजायै सोमोन्दो दं थामहिनबा मुलुगनि मानसि माहारियानो बाथौ धोरोमखौ रैखा खालामनांगौनि गोनांथि दं।